Ipft baca Ipft baca Ipft baca Ipft long live Ipft long live ini habis kita pun sukses kelai naik ini habis kita pun sukses kelai naik Ipft long live Ipft long live ini teman lagu Ipft ke ধ্বংস করা যাবে না ini teman lagu Ipft ke দমন করা যাবে না Ipft long live মিথ্যামূল্য করে Ipft কে ধ্বংস করাও যাবে না মিথ্যামূল্য করে Ipft কে ধ্বংস করা যাবে না Ipft long live Ipft long live আতিশা long live আতিশা long live এই টিপ্রলেন সুদাম নাই টিপ্রলেন সুদাম নাই টিপ্রলেন সামনে বগৈ जों কেবন কিরিয়া সিকলা ফান বাঁচাখা ফান বাঁচাখা যতনি ফান বাঁচাখা মিথ্যামূল্য করে Ipft কে দমন করা যাবে না মিথ্যামূল্য করে Ipft কে ধ্বংস করাও যাবে না Ipft long live Ipft long live মিথ্যামূল্য করে Ipft দমন খাই মাংলা जों সাকসেস খলাই নাই এই 24 ঘন্টা বন্ধ जों সাকসেস খলাই নাই টিপ্রলেন সুদাম নাই Ipft long live Ipft long live long live Debbarma ডাকি মাপ দিওক নাই টিপ্রলেন চালানা Ipft long live Ipft long live টিপ্রলেন সামনে বগৈ जों কেবন কিরিয়া লাঠিয়া টিপ্রলেন সামনে বগৈ जों কেবন কিরিয়া long live ini 24 ঘন্টা বন্ধ जों সাকসেস খলাই নাই এডিসি এরিয়া এই 24 ঘন্টা বন্ধ जों সাকসেস খলাই নাই Khumulwng এলাকার 24 ঘন্টা বন্ধ जों সাকসেস খলাই নাই Ipft long live Debbarma ডাকি মাপ দিওক নাই আইকে জবাত চলি নাই আইকে জবাত চলি খা আইকে জবাত চলি খা আইকে জবাত চলি নাই Ipft long live Ipft long live Ipft long live মিথ্যামূল্য করে Ipft কে রুকা যাবে না Ipft long live Debbarma কে বিনা শর্তে ছেড়ে দিতে হবে लाइखेनो सोलिनाय संसार राजनीति चलिबाय दङ जेना जों लाइ थांनाय 25 बोसोराव नुखा जे CPM बो अमाहायखेनो Ipft नो सोबायनायनि बागै टिप्रलेन नो साजागियांगै बरक Ipft नि गोबां मा आदंरगनि एगेन्स्ट केस खालायखा एरेस्ट खालायखा जाते Ipft नो सोबायनायनि बागै तिनि अमाहायनो त्रिपुरा राज्योते कायसा बदल बीजेपी सेम CPM नि चरित्र CPM नि कैरेक्टर हाइखलायनो तिनि Ipft नो बाहायके सोबायनायनि कारण बोसोरगांगो एडिसि इलेक्शन चंबारि फाइ दङ बरक साइमानो आबनि बागै Ipft नि आदंरगनो बाहायकै ताताल मामलाओ खिखलायै बरनो एरेस्ट खायै बरनो कमजोर खलायमान राजनीतिक चलिबाय दङ त्रिपुरा राज्य या जों तिनि सानानै नायो जे अमहाय नंनि जे वानसुकमुं आबो कोनो दिन नरक साक्सेस नंला कारण नरक नुखना CPM नि आमालो जों Ipft लगातार 11 दिन लामा कासोय आंदोलन खालायखा चबा खालायखा हजार मिथ्या मामला खालायखा Ipft नि दा हजार केस पेंडिंग चलि दङ आमबाय Ipft रो किरिवाने हिनि जरो जदि बर वानसुकांखाय आबो बंनि भुलुंनाय दिनि जों नुगो तिप्रासानि लामाओ बुसुंगै आसायजाक जोंनि BJP नि गोबांमा नेतारक दङ जोंनि बरंगोनां दारेबती संग्राव दा बिद्युत संग्राव बरक तिप्रासानोब्ले नों तिप्रासानो हंखाय तिप्रासानि सानमुंनो तिप्रासानि हामक्रायनि बागै जुदि वानसुकांखाय तामनि बागै नरक तिनि सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बिरुद्धे खायसा कक्रै ठीक আছে कासयमाय आबो आलादा बेपार Ipft सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि बागै 2016 नि सिमनि आन्दोलन खालायफाय दङ नरक खायसा कक सारागिया तिनि माधबबारियाव गुलि ककजाखा खायसा कक सारागिया जों Ipft सरकाराव जु सरकार दंथुतै जों विधानसभा बिसिंबो माधबबारियाव ककजामनि ककनो जों साराय सारायकै सावै दङ
बनकारिबो गोबां मानसिनि तिप्रा सारकनि तामहिनायनि रोमान स्क्रिप्टनि कक रगनो बसों विधानसभा बिसिं सावि दङ ट्रिं रगनो सालसा छुटि रेनानि कक सावि दङ पिया बीजेपी नि इंथुं सीपीएम नि इंथुं कुनु एमएलए कुनु मन्त्री थाइसा कक साया तिप्रा सारक थांजारनि बागै चिनि बरक रगनो ताबु बुसकांगो एडिसि इलेक्शन फाइ तमनि बागै चिनि बरक रग किसा ग्रै बरक रग गरीब अंशनि बरक रग आबनि बागै वाक तक पुन नग रेनाय हिनिया गोबां बरक न लुप फुनुगै चिनि बीजेपी ओ जइन खालारि दङ पिया बरक जों बाय कक सावि दङ जों बीजेपी ओ थांपानो कुनु दिन चिन बखा बीजेपी ngै मान्या कारण बीजेपी कुनु दिन तिप्रा सानि हामप्रायनाय हिनि बरक जों फुन फाइ सावि दङ ठीक न किसिसा जागाव कि बंनि मन्त्री रक दङ हिनि बरनो रां पैसा किसा चुबावानो कयदिन जेदिनो एडिसि इलेक्शन पाइ थाङोनो आबुन परे बरनो लाथिरि रि रहरना आफ्रो नोंथामु खलायनाय फियाबाचिनि आईपीएफटी नि नाहारमुं तिप्रालेनसे तिप्रासानि पाइथाक हामनानि abongkha tipralen sara chin tiprasa mo thangjagia abo sara tripura rajyoni borok saimani kok phiaba chungno social media tei kwbangma comments khlaio biko nongni tipralen tag election ganai phaikangkai norok andolon khlainani sujog mankha norok alliance tongtutui tamni bagai amoba nongni buini phunung sehne chungno kwbangma borok kol silchao phiaba omo haya sini IPFT ingkai sini tipralen chung nango jesakapana chung bo dolbai kathalai tong ya abo alada bepar जों 2018 सालाव जदिनो बीजेपी बाय कथालाय जुदि सरकार फायांखाय जों अ हास्तेव ताबो सीपीएम जुदि राजत्व खलाय तंखाय जिनि गोबांमा जेति प्रशासन बागै जों खलायमानि आईपीएफटी आबर खलायजागला खामु आबनि बागै जों तिनि जिनि हानि बुसारनो अ हानि बुसांथै जों तिनि बुनि सेलेंगै सामु खलायमा तंमानि आमनो मुथारिनानै बागैनो जों नांगौ तिप्रालेन नों जेसेबानो जिनि एसेम्बली अ 20टा सीट दङ 60टानि बिसिं 20टानि बिसिं नों 20टा कप्लायं फानो नों हाव त्रिपुरा राज्यते राजत्व माखायलिया आबुनि बागैनो जों नांगौ तिप्रालेन फायदि ताफुकताय बुखुसं सारा त्रिपुरानि तिप्रा साराव जों अबनो कयनेन जों वाक तो नक बाय सिमिसिनि दफामो थांजागिया सिनि दफामो थांजागनानै हिंकाय जों तिप्रालेन नांगौ नर वानसुगिनाय दि नक आसुकथुतै जिनि आन्दोलन फायापानो जों बो दाबि बाय बो सानमुं बाय जिनि तिप्रा सामो थांजागनाय नंनि तिप्रालेन न कारिबो जदिनो कुनु दाबि बाय मो थांजागौ हिंकाय जोंनो सादि जों आमनोबो समर्थन खालायनाय बे जों नरनि लगि फायनाय फियाबा जों वानसुगिनायखा नायनायखा जों सारभे खायनायनायखा तिप्रालेन साराते कुनु लामा करै बनि बागिनो सिनि एडिसि आमचाइनो जों तिप्रालेन सानो बोसोकांनि चंमारि तो आलादा कक तिनि अजागा प्रदीप देबबर्मा आईएमडब्ल्यू जिनि आईपीएफटी नि समर्थक हिनि फ्लैग सकसाव हायकेबा फ्लैग नर ते पार्टी ऑफिस सकसाव हिनि याकय जोंनो ताताल मामला किजन याकय अरेस्ट खालायजाक सेई सीपीएम नि हाई कैरेक्टर सीपीएम नि हाई जे पॉलिटिक्स थंमानि आमसों सराय के नुजाका कि आमबाय कुनु दिनो सक्सेस जोंलाक कारण जों आईपीएफटी पुइलानि सिमिनो गोसां आन्दोलन खालायो भारतनि संविधाननि बिसिं दंगैयाखै जों डेमोक्रेटिकनि जे वे डेमोक्रेटिक जे लामा तै आईपीएफटी आन्दोलन खालायो तिनिबो आज गोसां खायनो जों तिनि अजागा आन्दोलन खालाय दङ फियाबासिनि बिसिङाव जदिनो केबो खरकसासो हाबै कुनु गुन्दुगुल खालायनायनि चेष्टा खाय आबो जों वानसुगनाय अजागा केबोनि कन्सपिरेसी दङ हिनै कारण जों केबनि फ्लैग टिभिटि साया केबनि पार्टी अफिस जों आईपीएफटी कुनु दिन दंस खालायनानै थांलाक अ हास्तेबो गोबांमा राजनीतिक बदल दङ जाते आईपीएफटी नो तलाखि खालायनानै बागै गोबांमा फ्लैग टिसाव पार्टी सकसाव आमते हायरो गोबांमा जों नुकजागो मांप्लियो केबा आईपीएफटी रो कुनु दिन फानो केबनि ऊपर आमते हायके आक्रमण कुनु दिन खालायाको तै खबर खालायग्लाक जों साइमानो 2016 आगरतलाव जे आईपीएफटी रोगनि साखवा आक्रमण खालायमानि आईपीएफटी रोगनो दुसरियो जे आईपीएफटी रोग से पुइला आक्रमण खालायो हायकेबा बहिनै फियाबा आईपीएफटी कुनु दिन अम हायसामन खालायग्ला कारण फटो सोशल मीडिया कैमेरा जत जागान परिष्कार नुकजागै दङ साबा आक्रमण खालाया आबनि बागै खाजानि दाखुते बुखुसं सारा त्रिपुरानि तिप्रा सारानो जों कयनानै मुजुंगो जों जेनारेल माया फनो जिनि एडिसि आमसाय जेसाखाय फनो आईपीएफटी नि जागा दंगानांगो आईपीएफटी नि सपोर्टार उंदी कारण आईपीएफटी खलायांगाय जिनि तिप्रासा दंसंनि साराते कुनु पुरि पाइथाक सार सोंमुं जे वारिस आलीनि घटनाव खरगुसुं एरेस्ट खायका बबो हाय स्टेटस दं वारिस आलीनि घटना दाबु इन्वेस्टिगेशन चलै दङ दाबु सुद्राते खरकटाम एरेस्ट खालायजाका आबो आमा हायनो जो आईपीएफटी खालायो हिनि दिनै मार्डार खालायजाका या वारिस आलीनो मार्डार खालायो हिनि ते बाकी आईपीएफटी रो आसुक थाङानो आ वानसुक मुं भुल वानसुक मुं आईपीएफटी रो कुनु दिन निजिनि अधिकारनि बागै निजि बानजेनानि भबिष्यतनि हेगाबा थिनांनि कगनो बुसाबुतै बुसुरनि कगनो वानसुगै आईपीएफटी कुनु दिन आसुगै दंगला जों दाबुक जेबाबे बुइबाय मानथाय सकथाय बुइ जेबाबे केसेब रिजागै दङ जेबाबे मानथाय सकथाय रिजागि आङै दङ जों आबोबाय जिनि आईपीएफटी कुनु दिन आसुगै थांगला
amno norni channel ni bisingtui okongno sanani bisongo sara Tripurani Tripura sarokno je faidi जों Tripuralen ni bagै आन्दोलन खालामनो नांनाय Tripuralen सारा चिनि कोनो थांनायनि लामा गैया हामबाय सार